जमुना ओजों फैलाय मोनफैबाय आयै? औ आइ मोनफैबाय नोंहालाय माथो खालामबाय दङमोन? आङो ओंखाम संबाय दङमोन आयै। ओमफ्राय दिनैलाय माथो नोङो 12थायानो फैबाय? मा दिनै एसेबां थाब थांजोब्बाय आरो मैगंफोरा? औ खुमब्रा फिथाइयाथ' दसेनो थांजोबदों। नापेयालाय मा खालामदों? नापेया मबाइलसो नायबाय दङमोन आयै। बे बादुलिया मबाइलसो नायबाय दं, मा जेबो मावाखै नामा? बिखौबो मावनो होआय। खामानि मावनो बादोंनो बियो दिनै। दे थाथोंसै दे दिनै। बादुलिया माबाय जमुना, नोंनि थाखाय आङो गस्ला गांसे लाबोदोंमोन। गस्ला? औ, नोंना माथो गस्लायानो गैथारा जादों। माबायसि मा खालामनि? बे मनायावसो दङ, थां खुलिनानै नाय थां। गाननाय जायोना जाया, जायाबा सोलायफिनना होगोन। ओमफ्राय नापेनो लाबासै आयै? नापेनो लाबोनो फैसा थोआसैहाय, मालाबा लाबोसिगोन। बेसेबां लानाय आंनि गस्लायालाय? 300 लादों। नापेनोबो फैसा मोनबा लाबोनोसै उनाव। आयै, आंनो मा जेबो लाबाखै नामा? आंनोबो लंपेन्ट नांगौ जादोंलै। लाबोगोन ना उनाव, दालाय माखौथ' एसेबां नांगौ जादों, दंखायो माथो लंपेन्टआलाय। नांगौमोनलै आंनो गांसे, नांबावगौमोन। फैगौ सप्तायाव खिन्थु आंनोबो लाबोनांगोन दै। फैसा गैथ'हाय गथ', मा जेबो बुजि मोना। नोंसोरनि आरो सेंग्राफोरनिया लंपेन्टआ बेसेबा दाम लाखायो माथो दुर्गा फुजाबो सफैथारबाय, दुर्गा फुजायाव होसिगोन आरो नोंसोरनो गांसे गांसे। दालाय मानोथ' नांबावगौ, दुर्गा फुजानो सफैथारबाय। बिदिनो बिसोरो फैसा गैया होनबाबो बुजि मोना। गुमा खफ्रि आगैनोनो नों लाबोनांगौमोन ना होनबा आयै? आंनो उनाव लाबोबाबो जागौमोन, लंपेन्ट नांगौ जादोंनो। दंखायोहाय बिनि आमदानि, बिलाय मा बिदिनोसै, गोदान नागिरबाय थायो। फैसा थाबालाय बिसोरनोबो लाबोगौमोन गांसे गांसे। दा थाथोसै दे, उनाव होसिगोन, दुर्गा फुजायानो सफैथारबाय, दुर्गा फुजायाव होनोसै गांसे गांसे बिसोरनो। ओमफ्राय माथो ओंख्रि संदों दिनै? दालि संदों, बेनिफ्राय सेंना एसे दङलै आयै, बेखौनो एवनोसै आं। दे जागोन दे, गस्ला गानै थां, जागोन ना जायाबा सोलायहैफिननांगोन। गानहैनाय नायनि र'। बलनि लंपेन्ट गांसेखौनो लाबोआ आंनो। मैगं बेफारि जानानै फैसा थाया जानो? फैसा थानानैबो आंनो लंपेन्ट लाबोआखै। दाखालिनिफ्रायनो बिगासिनो आङो। जुमुना आब'नोसो लाबोदों, आंनो लाबोलायाखैलै, बा आसरितसो। माने मा, जोंफोर असे फिसा ना जुमुना गावनि असे फिसा? जोंसो असे, ओमफ्राय बेखौसो माथो असे बायदि अनो। दाखालिनिफ्रायनो गाख्रबगासिनो, दिनै 10 दिनसो जाबाय। थेवब्लाबो आंनो लाबोमारासै। आं माथा गरम जाबायलै। आदा, नों आंनि फैसा खावदों ना माइलै? आंना फैसा 30 थाखा गोमादों। नोंनि फैसाखौलाय मानो खावलाबायनो आंलाय? होनबा अबाव थांखो आंनि फैसा 30 थाखायालाय? नोंसो फैसा खावो? मा नोंसो फैसा खावोलै? खेबसे खावबानो खेबनै खावबानो नोंनि फैसाखौ आं खावबाय थागोन नामा? होनबालाय आंनि फैसाया अबाव थांखो? आं टेबोलावनो दोनदोंमोन। आं खावाखै होनना बुंदों दे गथ', मानसियाबो ओरैनो रागा जोंखादों। नोंहालाय माखौ एसेबां रागा जोंनो ओंखारदों? नुवाखै बिमाखौ? आं मालाबानिफ्रायनो लंपेन्ट गांसे नांगौ होननानै बिबाय दङ। आंनो लाबोनो गारै, जुमुनानोसो लाबोदों दे। जुमुना आबोनो गस्ला लाबोदों आरो? औ, नों मिन्थियाखै नामा? नोंनोबो लाबाखै माथोलै, आमखिराम? उनाव लाबोगोन खोना आरो, दा आइनिया फैसा गैथ'वा खोना। जुमुना आब'निया आरो गस्ला गैथारा जादोंना, जिजोब्बाय। आंनिया आरो गस्ला दंसाबोना, बेनिखायनो आङो लाबोआसै खोना। नोङो जेबो बुजि मोना दे। माबायसि बिमालै बेलाय, माबा गदाय फिसाजोनसो लाबोदों, जोंफोरनोसो लाबोआखै। जुमुनाखौसो बांसिन अनो माथोलै जोंनिख्रुइबो। आइया बेफोरबायदि नङा दे, गासैखौबो अनो। नोंलाय अबा बुजि मोननो गथ', नों दा उन्दैनो दंथ'योना। आङो एसेबांबो गथ' गोरलै नङा दे, सिख्ला जाबाय, आंबो बुजिनो हानाय जाबाय। थेवब्लाबो नोङो गथ' बायसि जाना दङ, दाबो जाम्बि जाना दङ नोङो। आया साला माबायसि बिमा मारलै, गावनि फिसालानो लाबोनो गारै, मालायनि फिसानोसो लाबोदों गस्ला। दा आरो जुमुना आब'आबो गावनि फिसाजो बायसियानो ना, बेनिखायनो लाबोबाय आरो, बेखौबो आइया फिसाजोआनो सानो आरो जोंफोर बायसि। माखौथ' एसेबां मेगन सानांगौ नोङो आदा? मेगन सायाखै आङो, बाथ्राखौसो बुंदों, मोनथिबायना नापे? नोङो एसे सानना नायाखै मानो? माने मा? फैनायनिफ्रायनो नुगासिनो आङो। बेखौसो माथो बांसिन जुमुना आइ बेफोरबायदि गाबज्रिबाय थायोलै। आइ बुङाबा माथो बुंनांगौ होमबा? जेमानबाबो जोंहा आइया जुमुना बिफाजों हाबा जाबाय नालाय, दा गावनि असे फिसाजो नङाबाबो फिसाजोखौनो सानना लाखानांसिगोन। हामानोथ' होमबा जुमुना बिफाजों हाबा जानाय। फिसाजो गदायबानोखि आलाय सिलाय खालामनांगौ आरो, अननाङा आरो नोंनिबा आदा।
अननांगौ नाथाय जोंफोरनिख्रुइ बांद्राय अननाङा गावनि असे फिसाजो फिसालानिख्रुइ बांद्राय अननाङा मालायनि फिसाजोखौ गासैखौबो समान नोजोराव नायनांगोन आरोलै थु जम्बि जेबो बुजि मोना नोङो नोंसो बुजि मोना मेगन सानो हामालै आदा अनथो दे बिमा गैयि गथ' गासैखौबो अननांगौ नाय थांगौ नायाखै मानो जेनेबा असे बिब'सो इस मोजां नुदोंना नापे आगै मा एसे समायदों गस्लाया जमुना आब' नोंखौलाय आयु सेरेरे मोजां नमारदोंलै आयालाय मा एसे लाबनो रोंमारदोंहाय बा आंनोबो बेफोरबायदि नांगौ आंबो आइनो बेफोरबायदि गांसे गस्ला लाबोनो होगोन आं मार फसायदों आब' कालारखौ आङो निला नङाबा गोजा लाबोगोन समायमारदोंना समायदोंथ' र' गुमा खफ्रि आगै बोरै नुदों समायदोंना आंखौ गस्लाया ओइ बेफोरबायदि गस्लाफोरखौ फसायथारालै आं समायनाय नुथाराखै आं खिन्थु समायनाय नुदों दे आब' आंनोबो नांगौ बेफोरबायदि गांसे बायनो हागोन दे उनाव असुरित आया बे जुनानोबा एसेबां मोजां गस्ला लाबोना होफैदों जोंनो साला गांसेबो लाबोमारासै ओमफ्राय आब' दख'ना नांबावला नोंनो आइया जुदि बायना होबा लानोसै जुदि बायना होआबा नांला बोराय दङ खालमानसिनिनो बायनाय बेफोरखौनो गानना थांनांसिगोन आरो फुजाफोराव थांबाबो आइ मोनाबोलाय अबाव फैसा मोनबाय थानो गस्ला दख'ना बायना होबाय थानो नङा होमबा थेवब्लाबो आंनो माबालै दख'ना गांसे आरो गस्ला गांसे नांथारगौ दा नांथ'वा दा होआबाबो जेबो नङा खिन्थु दुर्गा फुजा खाथियाव नांथारगोन आरो आंनो आइया होगोन खोनादे बायना आंनो एबारो नांलायला दे आंनियाव दंखायोना खालमानसि बायनाय बेखौनो गानना थांनांसिगोन आं नोंनिया बोरायबाबो सोलियो र' आंनियासो सोलिया आंनो गांसेबाबो नांथारगोन बोरो आयु माथो समायसोदोंहाय गस्लायालाय रोंगौ आंबो रोंमारगौथ' आरो नोङो आइबा आयै आंनोबो बेफोरबायदि गस्ला नांगौ दे जागोन देहाय जागोन फुजा खाथियाव बायना होगोन दे नोंनोबो गांसे आरो आंनो दख'नाबो नांगोन फुजायाव गस्लाल'जों जाया बेलाय बिनाया जालायबायानो नै दख'ना गांसेल'खौनो बायना होनो हाला होमबा नोङो आंनो फैसायाबा जागोन ना जाया मानो जाया जानो नोङो मैगं फाननानै एथ'ग्रा बुरजा बुरजा फैसा मोनो रावनोबो होआबाबो आंनो होनांगोन आरो नोङो गस्ला गांसे दख'ना गांसे आरो जमुना आब'नो माथो गोदान दख'ना नांलायानो थांनाय बोसोरनि दख'नाजोंनो नायगोन एबार दुर्गा फुजाखौ र'हाय र' फैसायानो गैया ओजा सासेनोबो लंपेन्ट नांगौनो दा नोंनोबो गस्लाबो नांगौबा दख'नाबो नांगौबा नांखागोन जागोन देहाय जागोन दानिफ्रायनो गाख्रबबाय थानाङा फुजायानो सफैयाखै मा सफैयाखैलै मास मोननैबो गैला आं दहाय केलेन्डार नायदोंमोनथ' मास मोननैबो गैमारला आयै खोब माखोबा ख्लाब ख्लाब जागासिनो केलेन्डार नायलायदों नायाबा दे जुमनाय दे ओंखाम जानोसै दे नापे थु दै सिरहैनि आइदै खर'आलाय मानो हामाखै आंनिया आइदै आयै ओजों फैलाय मायो आदा आयंआ गैया गामियाव थांदों गांजेमा गोसोम रानि आंनिया लोमजानाया हामाखैलै दहाय मुलि जादोंमोन साबावदोंलै खर'आ मानोबा मेलेरियासो जादों नामाथाय मेलेरिया जायाखै खोनालै ओरैनो लोमजादों खोना हामानोथ' हामाखै फोजोंसै आदा मैयाबो मुलि जादों दिनैबो डक्टरनियाव थांदो थांनानै बिजि गंसे लाना फै मोजां मोनगोन दे औलै गांजेमा गोसोम रानि बेखौनोथ' सानदोंल' आंबो आदा एसे मोजां मोनबायना मोनाखै खर' साबावदोनो लैथोसै आब' मा खर' साबावदों नोंनि आदा दहायलाय माथो मोजां मोनदों होनदोंमोनलै एसे दहाय मुलि जानायाव एसे मोजां मोनदोंमोन नै खर'आनो बेसेबा साबावदोंलै लैथोस्रि गुदुं जादों खर'आनो बिजि लायनांगोन होनबा आदा नों आदानियाबो मा दाबो हामनो रोंला मैयानो थिलु लानायाव थांनो गोनांमोन आंलाय सानदोंमोन थिलुखौ नुगोन होननानै गैला आयु खर'आ गुदुं जामारदोंलै जामारदोंना खर'आ गुदुं लोमजाबावनो नागिरदों आं दहाय एसे मोजां मोनबायमोन
थांनाय गांजेमा गोसोम रानि आदानि थाखाय दै गुसु एसे लाबो ओमफ्राय माबा खर'आव होनाय जि लाबो इस्रि गिजि र' नागिरहैनि र' हामगोन दे दा बिजि लानो थांबानो जाबाय औ बिजि लाबासो हामसिगोन खोना आदा मुलि जाबावनो ना गरसे औ मुलिखौनो जाबावनोसै खोनालै गरसे र' होमबालाय आदा आं नोंनि थाखाय ओंखाम एसे सिग्लिना लाबोनि नोंथ' दहायबो ओंखाम जायाखै जायालै लैथोस्रि जानो बासोदों आं जानो हानाय नङा मुलि जानांगोन नोङो आदा नङाबा खर'आव हमगोन र' एसे सिग्लिना लाबोनि आङो थां होमबालाय एसेल' लाबोदे आं जानो हानाय नङा औ र' आदा लाबोनि र' एसे जाबाबो जागोन दे बे फोजोंसार लावगायाबो लोमजानो मोनदों दासो साला थिलु सनाखौ नुसिगोन दे सानबाय गैया गावगागानो माखौबा लोमजाबायसोलै मा खर'खौ लोमजादोबा आरो मा मुलि जाबाबा हामा बिलाय रागासो जोंनो ओंखारोहाय बालनि सोर नोमफा खर'नि फन फैदोंलै कुकुलुकु आदासो माथो अ मायो आदा मा खामदोंलै गांजेमा गोसोम रानि दङ थैयाखै माखौ एसेबां रागा जोंदोंलै रागा जोङाबा रुवाथिनि लाइफ आंसो मोनथिगौ अ माय गड माबालै आगै गांजेमा गोसोम रानि माबा फैसा नांगौ जादोंमोनलै आंनो एसे बारा नाङा दे माबा 3000 मोनबाबो जागोन मालै नोंसोर आंखौ साख्रि मावनो फैनाय रखम मोनदों ना माइलै मोनसेबा रागा जोंखादों आरो बिनि सायाव खालि फैसा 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 दाखालिल'सो माथो होबोबाय आङो 5000 मानि मा नोंना माथो बिहावा धोनिथार बिहावा हराखै ना बिहावना बिब्रा रागाया माबालै गांजेमा गोसोम रानि नोंसा नोंबाजैनो दख'ना गांसे नांगौनो दख'ना गांसेबो होनो हाया होननानै आंखौ रायगासिनो आं फैसा मोनबा नोंनो हरफिनगोन ना दिहुननानै हरदोब्रा अननानै फैसा गैयाबा अबे खर'खौ हरनांगौ आंलाय जेबो होनो हायाबा जाहोनो हायाबा मानो हाबा खालामोलै नोंसोरो हाबाखौनो खालामनाङाना एसे सानै हनैसो खालामनांगौ हाबाखौ खालामबाबो मिथिबायना आरो नोंहालाय बेंगालराव खामानि मावनो थांनायालाय मानो फैफिनखो आरो न'आवलाय मानो फैबाय थायोलै सना दङ न'आव हा सना ना रुफा दङ ना हिरायानो दङलै हा न'आवनो बिदि फैबाय थायो गावबा गाव आरजिनानै ना सनायानो होयो ना रुफायानो होयो ना दखनायानो होयो ना सारियानो होयो होबाय था मिथिबाय आंनाव फैसा बिबाय थानाङा एबार खनसेखौ होथारदोब्रा बिनानाव गावनि बिदा साननानै आरो गैयाबा अबे खर'खौ होनांगौ आङो नोंसोरनि थाखाय साला आङो स्क्रिन टाच मबाइलबो बायनो हायाखै कतक सानगासिनोमोन आं दरमा मोनबाथाय स्क्रिन टाच मबाइल बायना लागोन होननानै नाथाय गैया बायनोनो मोना न'आवनो हरबाय थानांगौ फैसानो बिबाय थायो नांला दे आंनो लाइफआव बे रुवाथिनि जिउखौ नांला आरो मालै मा फैसा नांगौबाल' खबर लायोलै फन हरो ओरैनोबा माथो खबरखौनो लायालै थांदो न'आव थाबाय थानाङा बेफोरबायदि बेंगालराव थाङो ना आमेरिकायाव थाङो ना लन्दन सोहोराव थांबाय था आफानोथ' थाइसेबो फैसाखौनो होआ मुलि गरसेबो बायना होफैयाखै गांजेमा गोसोम रानि मा जाखो ओइ नोंबो लावगि साला